आरो नोंथांमोना 1 घन्टानि उनाव नुगोन दिनै बावखुंग्रि समस्तियाव UPPLनि बसा नेताफ्रा जोंनि बिपिएफ दोलोआव गासिबो हाबजोबसिगोन। जोंहा सारागुरि आरो बैग्रिगुरि गामिनि मानगोनां गावबुरा बिथांमोन दं। बिथांमोननि जे अनुरद बोसोरे जों इलेक्सनाव फैबा बिथांमोना जोंखौ बुंबाय थायो जोंनो दालां मोनबा मोजां जागौमोन आरो दिनै वार्ल्ड बेंकनिफ्राय बियो 5 कौटि 3 लाख सेंसन जानानै फैबाय आरो बेखौनो दिनै नोंथांमोननि हेफाजाबजों आङो रायजोनि हेफाजाबजों दिनै फाउन्डेसन खालामबाय आरो दिनैनिफ्राय लासै खामानिखौ मावबाय थासिगोन। आसा खालामदों जोंना बैग्रिगुरि गामिया बेसिकेलि माने माजुलि बादि जानानै दंमोन। सारिय'फाले थारुन दै गेजेराव दंमोन। दा बिथांमोना थांलाय फैलायनि थाखाय देग्लायनो हानाय नङा, मावबाय थासिगोन आरो मावबाय थानानै जेब्ला साक्सेस जायो बिथांमोना हान्था मेलायाव माने मोजाङै मोजां जासिगोन। खारन दैबाना फैबा आरो गोजां बोथोरावबो बिथांमोना दै जब' बारस'नाङोमोन। औवानि गावसोरनो खरस खालामनानै बानायनानै लायोमोन। फैगौ बोसोरनिफ्राय बिथांमोना बे दालांखौ फुरनांगौबाबो मोनसिगोन आरो जिहेथु बेकवार्ड एरिया मोनसे जादोंमोन बे बेकवार्ड एरिया जोंहा सौरायखेलाजों साखाथियाव जोङो मोनसिगोन। नुनो मोन्दों नोंथाङा सरकार फैनायनि उननिफ्राय गोबां दाब जायगायाव बेबायदि दालां लामा लुफुंनाय। औ दिनैबो आङो मोनथामसो अपेनिं खालामबाय। बेनि आवगाय आङो क'क्राझार गोथैसालि जि गोथै सावग्रा न' ओमफ्राय मोननैजों बेखेवबाय आरो जिरायसालि बेखेवबाय। बेनिफ्राय रयनादाबि गामिनि जे भिलेज रड PMGY बेखौबो आं बेखेवना फैबाय। देग्लाय जोङो बिपिएफ राजनितिक दोलो फैनाय लोगो लोगो माने BTCआव ओरैबायदि बारहावा बारबाय, ओरैबायदि खामानि फैबाय जेन जोङो मावस्लांनो हाया। कन्ट्राक्टरखौसो मोनस्लाबा, माने अभाबसो जाबावबाय कन्ट्राक्टरा, माने जोंनो नांबावगौसो कन्ट्राक्टर बेबायदि जाबाय। बेनिखायनो आङो गिबियावनो जोंनि गासिबो सालायगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद होबाय आरो नांगौ समाव जोङो पाब्लिकजों जिहेतु नांगौ जिनिसफोरखौ होनो हायो आं बेखौनो आनान गसाइनाव आर'ज गाबबाय। थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारनि समाव डेभेलपमेन्टनि बेलायाव नैबे बावखुंग्रि समस्तिया उन जानानै थादों नामा? बिथांमोननिखौथ' मा बुंनो, ओरैनो बुंलायबा गाज्रि मोनो। बावखुंग्रियाव बिथांमोना जेबो मावखायाखै आरो बावखुंग्रिखौ बिसोरो सिन्था खालामबाय थायो जेब्लाबो बेवहाय बिपिएफनि राजनितिया सोलियो, जोंना सोलिखाया होननानै बिथांमोना मिथिखायो। आरो ओमफ्राय बे मिथिखानायखाय माने बिथांमोना मावनो नाजाखाया। आरो नोंथांमोना 1 घन्टानि उनाव नुगोन दिनै बावखुंग्रि समस्तियाव UPPLनि बसा नेताफ्रा जोंनि बिपिएफ दोलोआव गासिबो हाबजोबसिगोन। बिसायख'थिनि थाखाय नामा? बिसायख'थिनि थाखाय नङा, बिथांमोना बुंदों, मा बुंदों, जोंनि बावखुंग्रि समस्तियाव सालानि सब समाय बाहेरानिफ्राय मानसि लाबोनानै जोंखौ सिटेन खालामहैयो। जोङो रायजोनि लकेलनिनो होनो मोनखाया जोङो। आरो बिदिबा जोङो UPPLआव थानानै मा लाब जाबावनो, जोङो बिपिएफआवनो गासिबो हाबजोबसै होननानै दा बिथांमोना थिरांथा लाबाय। फैगौ एसेम्बलि इलेक्सननि थाखाय नैबे बावखुंग्रि समस्तियाव 2-3सो बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथिनि आर'ज बिलाइ गथायनाय नुनो मोन्दों। सोरबायदि बिजाथिखौ नोंथांमोनहा गथायदों? गथायनानै दिनै गाबोननिफ्राय जोंनि हाइकमान्डआ जिरायसिगोन आरो निस्सय 2-3 उनावनो जोंनि बावखुंग्रियाव सोर मोनो बेखौ डिक्लेयार खालामसिगोन। नेनानै थानि कयेक दिनसो। देरहागोनखौ आसा खालामो नामा? 100% देरहागोन, 100% देरहागोन। बावखुंग्रि समस्तियाव 100% देरहागोन। सरसा जागासिनो दं BJP दोलोनिफ्राय नैबे बावखुंग्रि बिधानसभा बियाबाव बिजाथि फसंगोन होननानै। NDAआव दङ। सरसाया जादोंबाबो माने पाब्लिकफोरनि जे बिबुंथि, पाब्लिकफोरनि जे साननाय, बेवहाय बिपिएफआनो जौसिन थाखोआव दं आरो बिपिएफआनो देरहागोन।